प्रमद बन्धु बिथांनि अबस्था दिनैनि दिनाव मा समसिम सौफैखो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बयबो मिथिगौ नङा होमब्ला बिथांनि अबस्थाया दिनैनि दिनाव माने बिराद गाज्रि माने समजों थासारिजों जुजिनांगासिनो दं आरो अबस्था काहिल रायजो राजाफोर दा दिनै बिथांखौ सोरगिदिं रायजो राजाफ्रा दिनै बेंदों जावख्लाबदों ओरैबो जावदों माने सोरगिदिं दिनै बिथाङा जावख्लाब जादों आरो थगायनायाबो थगायबाय नालाय थगायग्लुंजोब्बाय दिनै फाइनालि जोबनायाव दिनै बर' जाथिनि जेनाखि मोन्थाइफ्रानो माने धंस' जानो नागिरबावबाय आरो रायजो राजाफोर दा थिग बिदिनो दिनैनि दिनाव दिनै प्रमद बन्धुखौ ओरैबा ओरै माने जावजोब्बाय माने बै आलि गेजेराव थायोब्ला माने सोरगिदिं जावोब्ला लास्ट पर्यन्त माने जायगा गैला जलदब गोलैनाय बायदि अबस्था जाहैबाय आरो दा नैबे सम आरो नैबे बोथोरा फैगासिनो दं दिनै प्रमद बन्धु बिथाङा गोग्लैनाय लोगो लोगो आरो बिथांखौ बोखांनायनि खुनु केपासिटि गैला होननानै सानना लानांगोन आरो रायजो राजाफोर दा ओरैबायदि अबस्था दा जाय समाव प्रमद बन्धु बिथाङा गोबां माने रायजो राजाफोरखौ थगायनानै गोबां गिदिर कमिटमेन्ट होदोंमोन नङा होमब्ला दा बेफोरखौथ' दिनै बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखिसै दिनै बिटिआर एग्रिमेन्ट लाबोबाय बेबो दिनै फैलार माने आद्रा खिद्रा जाजोब्बाय आरो दा दिनै एनडिएफबि बिदा फंबायफ्राबो थगायजाबाय दा दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा प्रमद बन्धु बिथांखौ अनसायनायाव गैला आरो ओरैबायदि अबस्था जाबाय दा दिनै बैफोर माने थगायनाय दा दिनै बैफोरखौ लानानै दिनै एनडिएफबिनि सासे मावथि सन्जय बिथाङा मा बुंखो दिनै प्रमद बन्धु बिथांखौ माने नोंथांमोनानो एकदम नायनानै ला बुजिनानै ला माने भिडिअआ बिराद इन्टारेस्ट आरो माजों जावख्लाबलाजोबखो प्रमद बन्धुखौ दा जिखुनु भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय रनजित बिथाङाथ' एनडिएफबि नंगौना नङा रायजो राजा बयबो मिथिगौ रनजित बसुमतारी जों एनडिएफबि होननानै साना बे सासे आनट्रेनार बियो एनडिएफबि जानोबो समाया दिनै बियो गावखौ एनडिएफबि होननानै लिडार होदों आं बै समाव दुखु नाङो जायफोर बिथांमोना बेखौ दे मोजां साननानै होदोंमोन दिनै डेटआव दे बियो सासे एकदमबारे बर' हारिनि सासे सुथुर बुंनो थांब्ला दिनै जोंनि एनडिएफबिखौथ' नायनाथ' जेबो नायखायाखै दिनै बे गावनि थफ्ला बोननायखौल' बियो माथा मारिगासिनो दङ खारन बियो सरकाराव फैलानो मिथिखायो बा गाव बियो इएम बा एमसिएमएलए देरहाफिनलानो गाव मिथिखायो बे हिसाबैनो बियो गावनि थफ्ला बोननायखौल' माथा मारिगासिनो दङ आरो जोंनि एनडिएफबिनि थाखायथ' मा मावदों जेबो मावाखै बिसोरो गावनि थफ्ला बोननायावल' माथा मारिनाय सुइजारलेण्डआथ' दुरे खोथा दिनैहाय गामि लामा हाबनानै नायबा नुयो जोंनि बे बिपिएफ सरकारा जेनाखि मावबोनाय 15 बोसोराव मावबोनाय लामाफ्रा दिनैहाय मबा गाज्रि जालाजोब्बाय बेफोरबायदिखौनो बिसोर दिनैसिमबो खोनानो होनो हायाखै आरो सुइजारलेण्ड बाथ्रायाथ' दुरे खोथाबाव आरो दिनै जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि मुंख्लंफोरनि थाखा फैसाखौनो दिनैबो दासिमबो होजोबनो हायाखै बिसोरो दिनै एक्ट्रिसआ मोननांगौ बेखौ कमप्लिटलि मोनाखै दिनै प्रमद बर'आ जे थाखाखौ 5 लाखै अलरेडि जाबोखानाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायनो दिनै बे थाखाखौ बिसोरो मा खालामदों 3 लाख थाखा होनानै 2 लाख थाखाखौ मा मिसिं खालामखौ बुजिनो मोना बे 2 लाखखौ महाय गारखो बिसोरलाय दिनै 5 लाख थाखा होनांगौ होबाय दस्रानो होबाय दिनै गुबुनफोरनो माने 3 लाख थाखाल' होखो एकदमबारे प्रमद बर' बुंनो थांबा दिनै लासिंसो मिसलिया मानसि बियो प्रमद बर' जेथ'बांसिम थागोन जोंनि बे बिटिसि ओनसोलाव अब्लासिम जोंनि बर' हारि बा जोंनि बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाया ओरैबायदि दुखु खस्थ'आव सोरजिनांगोन दिनै बुंनो थांब्ला जोङो बिटिसिआव जेब्लानाखि हाग्रामा सरकारा 15 बोसोर सालायदोंमोन बे टाइमाव दिनै सेन्ट्रेलनि हक सेन्ट्रेलनि बिजेपि हक कंग्रेस हक गुबुन पार्टिफ्रा जोंनि बे बिटिसिनि ओनसोलखौ लानानै जेबो बाथ्रा बुंनो हायाखै दिनैहाय प्रमद बर'मोना बिजेपिखौ बिटिसिआव जायगा होनाय लोगो लोगोनो दिनै मा होनो दिलीप सयखामोन बायदिया दिनै 6 सिडुलनि हिस्ट'रिखौ मिन्थियालासे जानला मोनला बखिगासिनो दं बिनि दायनिगिरिया जाहैबाय प्रमद बर' इउपिपिएल मेन दायनिगिरि होनबाय प्रमद बर' इउपिपिएल जोङो दाखालि थिगैनो नोंथांमोना थिगैनो नुदोंमोन जे जों बिजेपिआव जगदान जाहैदोंमोन बिजेपिआव जगदान जाहैनाया जाहैबाय जोंनि मोनसे भुल सिन्था धारनायाव जों थांदोंमन बिसोरनि गोदै मोनसे रावफोराव नाथाय जोङो दायो नुनो मोनबाय जे बिजेपिआ जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे पलिटिकेल पार्टि नङा जे पलिटिकेल पार्टिया जोंनि बर' हारिखौ जानो थाखाय बिसोर रेडि जानानै दङ दिनै बिसोर जोंनि बर' हारिनि हाखौ सेनो थाखाय बिसोर रेडि जानानै दङ जों बे हिसाबैनो जों बिजेपिखौ नागारनानै दिनैहाय बिजेपिआव जगदान जाफैबाय बायद'नि आखायावहाय बिसोरनि थिंकिंआथ' मोजां नङा बिसोर बर' जानानै बर'नि सुथुर दिनै पर्ब जरायावहाय जेथ'बांनाखि साहा बागान दं
बे साहा बागानावहाय हाजार हाजार रायजो राजाया मावनानै थांनानै दङ दिनैहाय खमावबो गोदोहाय जोंनि बे पर्बतजरायाव गोरिबमोन मोनफ्रोमबो न'खरा दिनैनि डेटआव जों पर्बतजरा बुंनो थांब्ला बे साहा बागान साहा मालिक साहा आबादारि थानायनि थाखायनो दिनै पर्बतजराया गोरिब होननायखौ जों बुंजाला दिनै पर्बतजराया मोनफ्रोमबो न'खरानो धोनि बायदि बुंजासै खारन बिसोरो सानफ्रामबो मोनसे न'खरा 500,000 थाखा करि खामायो बे जोंनि बागानाव थांनानै आंनानो बागान दं प्रमद बर' आंनि बागानाव एरख' फैना दंबा आंनि बागानाव खमबाबो 500 जन मानसिया लेबार खाथिना दिनैसिम थांनानै दङ मिथिबाय दिनै जुदि जोंनि बागाना दिनै गैयामोनब्ला बे लेबार बे रायजो राजाफ्रा दिल्ली मुम्बाइआव थांनानैहाय मावहैनांगौमोन हो बेयावनो माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोमोन सोरबाया बिफा गोमानांदोंमोन सोरबा गथ' गोमानांदोंमोन दिनै दे बिसोर गावनि न'आव थानानै सान हर बे जोंनि बागानावनो बिलाइ खानानै दे गावसोरनि न'खर संसारखौ सोलिदों दिनै बिनिफ्राय देरसिन माथो नांबावगौ जोंनो कम्पानि नाङा जोंनो जेबो इन्डास्ट्रि नाङा जोंनि बे साहा बागानानो इन्डास्ट्रिनिफ्राय देरसिन इन्डास्ट्रि नोंथांमोना मा आफादनि होनदोंमोन? जोङो एक्स एनडिपि गोजा रन्जन दैमारि